देलायखौ मिथिया मेकआप आर्टिस्ट गैया लोगोफोर बोरै नुदों नोंथांनि बिसिखौ नोंथाङा एसे कमेन्ट खालामबानो जाबाय आंनियालाय बिसिया समायनाखौनो नुवाखै मेकआप फोनाबाबो मोदेलनायखै माथो मेकआप फोनाखैलै लोगोफोर कम्पेक्ट पाउडारल' एसे फुनदों आं खुलुमदों हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि JDSB Family YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बयखौबो बरायनाय जाबाय ओमफ्राय हाबाया सोलिगासिनो लोगोफोर दिनै रिसेपसन बिदि बांद्राय गिदिरबो नङा आरोना हाबाया बिदि गिदिरबो नङा मा होनो न'नि गोजा ओमफ्राय गामिनि थेलेबलेब आरो ओरैनो बारा बाजेटनि नङा आरो हाबाया ओमफ्राय दे थांथ' नोङो लाखिथ' देलायखांबाय जोङो लोगोफोर थांसै ओमफ्राय नोंथांमोननोबो जि हायो एसे देखायलांसै एकदम हाबायावनो थांफेरनो मोनाखै आं न'निबाबो सोलाबाखैनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं एसे देखायलांबाय थानोसै ब्लगा बेसे गोलाव जायो नायलांबाय थादो लोगोफोर दे बिबाजै गोदान मोननायखौ बरायगोन दे ए सोर नंनाय नङिनि बेसेबा फुल खालामजोब्बाय स्टरेजखौनो बिदिनो थाया खेबनानै बिब'लानो थांबाय देलायखांबाय बुग्लुं नागिरनायनि उनाव बे दख'नाखौ मोनबाय आं थांलायसै हिन्जाव गोदानाबा देलायदोंना देलायाखै मिथिया मेकआप आर्टिस्ट गैया लोगोफोर बोरै नुदों नोंथांनि बिसिखौ नोंथाङा एसे कमेन्ट खालामबानो जाबाय आंनियालाय बिसिया समायनाखौनो नुवाखै मेकआप फोनाबाबो मोदेलनायखै माथो मेकआप फोनाखैलै लोगोफोर कम्पेक्ट पाउडारल' एसे फुनदों आं ओमफ्राय नोंना पार्सेला खुलिना होला देलाय आं जोबोर गलाब बिबार हायालै मालाय गलाब बिबारानो मालाय वाव आंथ' खामानि मावखाया नालाय आं ब्लगार नालाय अबाव खामानि मावनो मन'रिया भिडिअ हरदोंमोन आंनो बाबा मोसानायखौ हरदोंमोनथ' नोंखौ ब्लगाव जरायनो हागोन मैया मेथाइ खनै वाव सिख्लाफोरा माने बिजावजालिफोरा बिजावजालिखौ देलायो माने बा दे आंनो बेसे थपासेल' आखिना आंनो जानाय नङालै आंना दानो फिसाला गाबबानो संनाय खामानिया सोलिगासिनो आदा वाव अमा बेदर संग्राखौ नांगोन ना हायेर लानांगोन ना फाग्ला बबावबा सोरबा संनो लिंहरनो हागौ ना अमा बेदर संग्राया बिराद मोजांलै जोंना ना एवनायावथ' आरो स्पेसियेलखा जोंना केरेलियान स्टाइलाबो हाखाया एरनो हायोखौ नामा दे अमा फन हरबाय नै बै जोंना मेट्र'खौलाय अबावगौमोन गैला बियो साइदारबाय दे होमबालाय माथो अमा बेदर जाना खोन्था अमाखौ सोना खोन्था जिया अमाखौ आरो सोना खोन्था ओंखाम मोनजायैनि बिराद दुखु जाबाय दं माला मोनजागोन नोंलाय आङो उदालगुरिनिफ्रायसो फैदोंमोन नालाय दानिसो मोनफैदों आङो मानसिफोरा आंखौ नायलालाबायदों मानो दासो नुदों सानदों मा नोंसोर मा वाइटिं लिस्टआव वाइटिं लिस्टआव बा मा मोनजागोनलै
Mắm lại là bao này mắm. Asalfir, sana. Gotofur. Masukkan gede-gede teras makanya. Wah. Takli mabe udah sirku nih, serasa coba. Mana nih gue bagan aja nih. Guja. Tenjar masa kado masuk nih mana ya? Siapa kali misalnya gue? Biasanya satunya deh. Bandai nanti gue banyak. Siapa punya? Hai Gostri. Mangkri nih hama, jibu jaya nih go. Hah? Ya udah bisa na bujaya? Ponir lah, ponir jaya. Ponir bujaya, niramis. Sarza. Adai. Mana melingnya apa bujelan nih kau? Geremsa. Rugung. Asal mangkri. Udah mandi gue tidak. Mandi gue di kayaknya. Oi Dian. Bihamjw sampai channel mati gitu betul kan ya? Dia nanya na. Ini mah boleh, nuar kuno. Ready? Yeah, now do ready thado. Lain đằng đường. Gì nữa? Mình nào mà nhỉ? Người ạ. Để ra bữa đàn. Ơi. Lực ạ. Cái thảo. Các bạn đi học những cái má. Aku kuat ram jatuh nih. Sudah semuanya itu kan orang ini. Saya sudah sampai banyak. Dari gimana nih? Dari di mana?